आङो बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि जोबोद रंजानाय मोनदों दिनै सभाराम कलेजाव जि प्रि क्रिसमास प्रग्राम बेयाव फैनानै जोंनि फरायसा आरो गार्जेनफोर फेकाल्टिस गासैखौबो लोगो मोननानै इनायनो रंजादों मानोना जोङो बयबो मिथिगौ क्रिसमास जायखौ जोङो गेदेर सान होनो बेयो मुलुगनाङै बेखौ फालिनाय जायो आरो जोङो बेनि गेजेरजों जों जे ख्रिस्ट'नि अननायखौ मोनबाय बे अननायखौ मोननायखौ जोङो गुबुननो जे शेयार खालामनांगौ बिदि गेदेर जिसु ख्रिस्ट'नि बे मुलुगाव जन्म जाफैनायखौ जोंनि बिनि थांखि बिनि पारपसखौ जोङो शेयार खालामनायनि मोनसे गेदेर दिन आरो आं सानो बिनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनि गेजेराव मोनसे क्लियार आन्डारस्टेन्डिं आरो जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ मोननाय मानसिफोर जानायखाय जाहाथे जोङो गुबुननोबो गावजों गाव अनलायनानै बे समाजाव गोजोनै थानो हायो आरो बे समाजखौ जों लुखांनायनि खामानिखौ मावनो हायो मानोना जिसु ख्रिस्ट'नि बे मुलुगाव जन्म जाफैनायनि थांखियानो जोंनो आसाखौ होनो गोजोननायखौ होनो आरो उद्धार होनो थाखाय बे जिसुआ जन्म जानायखाय आं सानदों जोंनि बेबायदि कलेजफ्रावबो बेबायदि प्रि क्रिसमास सेलेब्रेट खालामनानै ख्रिस्ट'नि अननायखौ जोंनि जिबनाव दोननानै गावजों गाव अनलायनानै जोंनि फरायनायाव जोंनि समाजखौ लुखांनायाव गासैयावबो जोङो जौगालांनाया आं गोनां होननानै सानो आं नुदों जोंनि फरायसा गथ'फ्रा बिसोरो गोबां नाजानायनि गेजेरजों मोजां प्रग्रामखौ खालामदों बियो फार्स्ट टाइम बिसोरो खालामदों अब्लाबो आंनि नुनायाव बिसोरो गाहामाखौनो खालामदों आरो बेबायदि खालामनायनि थाखाय आं बिथांमोनखौ जोबोद साबायखर होदों आरो बिथांमोननि मेहनत खालामनायाव इसोरा बिथांमोनखौ बोरदान खालामथों आरो बेबायदिनो गाहामसिनै उननि समफ्राव खालामलांबाय थानो हाथों आं सानो बियो मोनसे सेलेब्रेसन नाथाय बे सेलेब्रेसनखौ जोङो इसोरखौ मान होनो बिनि गौरबनि अर्थे खालामनो नांगौ जों गोबां समाव जोङो जानाय लोंनायाव बेस्थ' जायो नाथाय इसोरनि जि उद्देश्य जों बेखौ बावनानै थाङो बेखायनो आं सानदों ख्रिस्टियानफ्रा जोङो इसोरखौ खुलुमनायाव जों नोजोर होनो नांगौ आरो जोङो जानाय लोंनायाव बेस्थ' जानानै जोङो गुबुन आयदायाव जों बेस्थ' होआलासिनो जों गासैबो अनलायनानै जिसु ख्रिस्ट'आ जे जोंनि थाखाय जन्म जाबाय बेखौ जोङो क्वालिटि टाइम होनानै एस ए फेमिलि एस ए चार्च एस ए कमिउनिटि आं सानो जोङो इसोरखौ बाख्नायनाया जोबोद गोनां आङो दा प्रिन्सिपाल महरै दङ आङो बेयाव 2015निफ्रायनो एस ए प्रिन्सिपाल महरै दङ देग्लायनिफ्राय जोंहा गिबि बे प्रि क्रिसमासखौ खुंनाय जाहैबाय सिगांनिफ्रायनो अनेक जोंनि स्टुडेन्टफ्रा नाजादोंमोन खिन्थु बेबायदि स्टुडेन्ट खम जानायाव माखासे रांनि प्रब्लेम जानायाव खुंफुंनो हायाखैमोन नाथाय देग्लायनिफ्राय जोङो स्टुडेन्ट बुरजा मोननायलाय एनरलमेन्टआ बारा जानायलाय जोङो मोजाङै खुंफुंनो हाबाय बे प्रि क्रिसमासनि मेसेजआ जोंनो बेखौनो होनो लुबैदों जे जोंनि स्टुडेन्टनि गेजेराव गावजों गाव खौसेथि थालायलायो बिदिनो बे मोनसे फेस्टिभेल जाहाथे बे फेस्टिभेलनि गेजेरजों बयबो जाहाथे ज' खौसे मोनसे थानानै बिसोरो फरायनायनि गेजेरजोंबो दावबायलांनो हायो आरो बेफोरबायदिनो फेस्टिभेल फोरबोफ्राव बिसोरो बयबो बाहागो लानानै जाहाथे बे अननायनि मेसेजखौ जाहाथे बयनोबो होनो हायो दाथ' मर देन 650नि बाराबो स्टुडेन्ट दङ जोंहा माने सिगाङाव अनेक खममोन देग्लाय अनेक स्टुडेन्ट बारायदों जों इयुननि थाखाय प्रग्रामखौ बेफोरबायदिनो बेसिबां हायो साबसिननिफ्राय साबसिन खालामनो नाजालांनो हास्थायदों आरो जों गासैबो जोंनि बे स्टुडेन्ट इउनियननि गेजेरजों जोङो माखासे हाबाफारिखौ लानो आवगायगासिनो दङ बेफोरबायदिनो फेस्टिभेलजों लोगोसे गोबां स्टुडेन्टनि जे एक्टिभिटिसखौ खालामोब्ला बिसोरनि इयुननि थाखाय मोजां जायो जों काउन्सिलिं आरो मटिभेशनेल प्रग्राम्स आरो को-कारिकुलार एक्टिभिटिस आरो बेफोरबायदिनो गोबां जोंहा बेयाव एक्टिभिटिस जाबोगासिनो एभ्रि मान्थ जोङो कुइज कम्पिटिशनबो होदों जाहाथे नैबे पेन्डेमिकनि गेजेराव जेसेबांनाखि बोसोरनै स्टुडेन्टफोरनि मोनसे फरायनायनि स्पिरिटआ डाउन जादोंमोन जा बिसोरनि स्पिरिटआ रिभाइभ जानायनि थाखायनो जोङो एभ्रि मान्थ जोङो फिसा बिदिनो गिफ्ट होनानै एबा बिदिनो प्राइज मानि होनानै जोङो बिसोरनि थुलुंगानो थाखाय बिसोरनि स्पिरिटखौ रिभाइभ खालामनो थाखाय जों बे कुइज कम्पिटिशनखौ एभ्रि मान्थ खालामनाय जादों अलरेडि जोङो 2 मान्थ्स जाबाय जों नेक्स्ट मान्थआवबो खालामगोन बेफोरबायदिनो एभ्रि मान्थ खालामबाय थागोन जाहाथे स्टुडेन्टआ मोजां जौगायो अल राउन्ड डेभेलपमेन्टखौ बिसोरो खालामनो हायो